हाय लोगोफोर गिबियावनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। स' गाइस दिनै डिएननि गारिया मट' गियार्सआव डिलिभारि जानो थांगासिनो। स' बे इभेन्टआवनो आंबो थांनो नागिरदों। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो आरो जोंनि ग्रुपनिफ्राय आरो सोर सोर लोगोफोर फैदों आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजानोसै। आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना सापर्ट होदो आंखौबो आरो साबस्क्राइब खालामना गालां लोगोसे कमेन्टबो खालामबानो जाबाय आरो शेयार खालामना हो। स' लेट्स गो गाइस बिदिब्ला मट' गियार्सआव लोगो मोनहैगोन। आं दा नै बरमायावनो दोङो। बरमानिफ्राय बारा गोजान जाखाया मट' गियारा। थ' माइक सेटआपखौ लगायना लालायला आङो। नै आङो मोनफैबाय आनबक्सिंल'सो खालामनो बाखि। ओइ मा आनबक्सिंआ खालामखाबाय नामा? बा नै गाइस बाइक गोदाना नाम्बारानो जायाखै थ' नै मा रखम डेकारेसन बानायदो डिएनआ नैबे नङा दे गाइस बाइकआ नै आइयाव खोबना दोनदो। नै गाइस हिमांशु ब्र'आ दखानि जादो एकदम दादा इला किमान এটা বেশি না ভাইডি এটা 1000 টাকা হবে 1000 সিসি নাকি এটা বরাবর দাম হবে কেমন দাম ও স্যার এটা বেশি না 1000 আচ্ছা 1000 কংগ্রাচুলেশন মাই ব্রো थैंक यू सो मच तो गाइस नै दसे उनावनो रिभिल जाना थांगासिनो डिएननि बाइकआ नैबे मट' गियार्सआव। नैबे जाहैबाय मट' गियार्सनिफ्राय नै दा केक मोननै हानो नागिरदो आरो नै आनबक्सिंनि थाखाय बमा गावनानै नायदो। दा नै गाइस डिलिभारिखौ आनबक्सिं खालामनायनि सिगाङावनो बमा गावनो नागिरदो ओरैबायदि मानसिफोर जाबाय। थ' रेडि एकदम नै देरगासिनो। रेडि ना गासिबो रेडि हैप्पी दिवाली जल्दी का 1 2 आंसर मटो गियार्स पूरा gila-gila nah ses osa gila Are you ready guys? Yang dah ni baik reveal kamsigan naik marjal oke baik Jack baik kan 잠깐 tunggu. You are comfortable? moza Congratulations. Bidiनो सक्सेस जालांबाय था। निउ बाइकनि नामाव सिंग्रानिफ्राय गल्ला। तो गाइस नै बाइक डिलिभारियाथ' जाबायानो माबादि मोनखो बाइकखौ लानानै? मोजां मोनदो बहुत मोजां दे बहुत मोजां जायखि जाया ड्रिम बाइकमोन मोनसे समाव दा गावनो साक्सेस जाबाय स' नोंथांमोनाबो हाजासिम बिदिनो सापर्ट होलांबाय था
आरो थाबनो बेस्ट फ्रेन्डनि चेनेलखौ 100K खालामना हो आरो इनाबो चेनेला नोंथांमोना थिखोजोबना होबानो जाबाय जागोन दे बेखिनियानोसै आरो मोजाङैनो राइड खालामलांबाय थानो हाथों नैबे निउ बाइक दोनो स' बेनो निउ बाइकआ आरो इथिं नै दिप ब्र' फैदोंमोन जोबोर गोबावनि उनाव लोगो मोनदो मोजां नांबाय लोगो मोननानै थेंक इउ फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय स' दिनैथ' ब्र'आ थासिगोन दिनै थालांगोन बेयावनो अ दे गाबोन थांसै आरो जागोन दे जोंबो थांसै मासु बाय बाय आरो बरमानिफ्राय थांसिगोन आङो थांसिगोन थांमारसिगोन थांगारसिगोन न'आव थांसिगोन नोङो माथो बार लोगो मोनबाय थानाय नंला माथो लोगो मोनगोनब्रा जोंहा राइडनि दालाय मा सम सम माने बरमायाथ' फैबाय थानाय जायोना लोगो मोनोमोन नोंसानाव फैगोन ना आङो आलासियानो फैनांगोन हरसेबो लाखियाखै दे आं दुर्गा फुजायाव फै थाबायबाबो हरसेबो लाखियाखै दे जागोन दे दे होमबा गाइस भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन होमबा बाय बाय